ब्रैजिथामथि जि 13 बोसोरनि सिंनि जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद मोजां मोनदों। बेनि फाइनाल खेला उदालगुरिजों बे बैसोनि गथ'फ्रा मोनसे फर्मेटिभ स्टेज होननानै बुंजायो। बेखौ मोजाङै बे बैसोनिफ्रायनो दालांनो हायोबा मोजाङाव थाङो। बे बैसोनिफ्रायनो जुदि मोजां रोखोमै फर्मेसन होनाय जायाबा गाज्रिथिं थाङो। दा ड्राग्स बायदिसिना निसा बायदिसिनाजों जोंनि लाइमोन जि हान्जाफोर बिसोर नस्थ' जागासिनो दं, फरायनायाव गोसो गैयै। बेनिफ्राय बोखारनानै लाबोनांगौबा माखासे क्रिएटिभ आरो इन'भेटिभ आइडियाफोर नांगौ। जेरै फुटबला बाहाय माने मोनसे टिमाव 11 जना गेलेयो, मोनसे टिमाव 22 जन जि इउथ्सफोर बिसोर फुटबलावनो एंगेज जानाय जायो आरो बिसोरनाव मोनसे नेगेटिभ सिन्थाफ्रा डेभेलप जाया। आरो फुटबला मोनसे बिराद गिदिर केरियार आरो मोनसे एमप्लयमेन्टनि जि एभिनिउ फुटबलावबो दं। दा फुटबलाबो जास्ट मोनसे गिदिर एमप्लयार। बिनि गेजेरजों गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा साख्रिबो मोनबाय, खामानि मावबाय आरो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव दासिम थाङाखैबाबो थांनायनि लामायाव थांगासिनो दङ। जे मालाबा आं सानो जे दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बेजों थारमाने ग्रुमिं जाबाय थादों आरो जोंनि लाइमोनफोरखौ माने मोनसे प्रिपारेसनाव उन्दै समनिफ्रायनो फुटबल प्रेक्टिसाव नांहोबाय थानानै बेस्ट फुटबलार बेनिफ्राय ओंखारलांनायनि चान्स थायो। बड'फा फुटबल क्लाबाबो सानसे समाव हयथ'बा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल गेलेहैनो हागोन। आं मिजिं थिदों दिनै जायफ्रा गेलेदों बिसोर साफा साफा मोजां माने गेलेगिरि जागोन। जों मिथिगौ हलिचरन नार्जारिनि खोथा, बिसोरबो उन्दै समनिफ्राय गामिनिफ्रायनो गेलेनानै थांदों। ओमफ्राय दुर्गा बर' आरो बेनिफ्राय गोगोमसार आरो बेनिफ्राय मन्दिर, बिसोरनि खोथाफोरखौबो जुदि नायो कस्टानिफ्राय अपर्ना नार्जारि गामिनि फिल्डनिफ्राय गेलेयै सासे मोजां फुटबलार जाफैनाय मानसि बिसोर। दाथ' मोनसे मोजां प्लेटफर्म होबाय। बयनिफ्रायबो साबसिन बा गाहामसिन जिनिसा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि फुटबल बादायलायनायखौ खालामनानै मोनसे मोजां माने प्लेटफर्म होबाय आरो। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिखौ आङो जोबोद बाख्नायो आरो जाफुंसार जादों आं बेखौनो आरो अराय बोसोराव जाहाथे सोलिलांबाय थायो बेखौनो आं मिजिंथियो।